Akan ini mau? Ani mongka sabia moni. Ini sama-sama. Ani समस्या का मान ani jakung jak bohamya. Kalau tabo kisah bos mongka. Tangan bisa mali. Hapong hatari kebui. Sana ni tangan kuno sambab kuri. Kalau orang bising bu, tai sini. Oh tai kuri, karen kuri, lama kuri si, orang si, ang stania kalau bu matong. Orang bising, tai school rabu kuri ni bagino. Ani cerai butabo, ontoto 11 bosor. বয়স অংতং আবশ্যক কিতাব লেখা মাপরিয়া হংকা जों लेखा फरायनो थांखाबो 10 किलोमिटार 15 किलोमिटार जों लाइसोय लेखा फरायनो कुनु सम्भव गैया हायनि बागै बिसक जों खस्थ' खालायो अर अशिक्षित अंग हेका मा दंलायो रोंया सियां मा दंलायो गोलगि मा दंलायो आरो बागै आं हानि बागैनो आंनि समस्यानो आं ओके साबो आंनि बेसा खरक बोरै दंमानि बुथुं ताबो जरा बिसि रोंया रोंयामोन ओंका जों लेखा फोरोंलायनो थांब्लाबो जों अर बरमुरा गामिनि बरकनि जतन खस्थ' माने रोंया सियामोन अंलाय मातों जों जतन गोरै बिकेरा आनि बिसिंसि ताइ आरो लामा बहामिया ताइ बिफां समस्या गोबांमा आरो बिसिंसि ताइ आनि जाकुं जाक बहामिया आं अर भाइख्लाय आं अर खस्थ' खालाय जीवन थांमाना आनि कुनु आनि बेबस्था गोरै बेबस्था खालाया गोजा ओंखाय ताबो जोंख्लाबा अर खस्थ' तामुइ जों अर खस्थ' अंनि तंनायनि नाखा जोंखो भारत नागरिक बसायो दे जों त्रिपुरा नागरिक बसायो दे जों तामख्ला जों अर खस्थ' अंनि तंनो नांखा जों तामख्ला बुइबाय नाहार जायावनो नांखा जोंखो तामुनि अर जोंखो भारतनि बसा त्रिपुरानि बसायो दे जोंखो तामुनि नायजायावनो नांखा अर आंखो तामुनि अर हायखो खस्थ' अंनि तंनो नांखा नेने याको हामिया उसे बालका आनि अब जन्म ठिकिन Tiga neng batarok mana mana? बाताराव मैया Batamanya. कुनु अवस्था बातानि कुनु व्यवस्था लान करै Tiga neng bahaya cai tongjan ini. आं जाय दङनि को हायनो माइकान जेरासन राव ताबो किसा मासा मान हंका ताब साबति किसालाय चुखा किसा मासा हंका हायकान टेम तंख्लाय जों गान्दिर मिखिन राव फालिनो चालाय दं Tiga nene rason kebor mana ha? जों अ चिनि रेसन अर मलसमति बागलाय ग्राम Ini resan kan ini. चिनि आनरेसन कार्ड नि BPL बि अन्तदय